रेडि फुरा रेडि खालामजेनहांबाय आरोना नै दिना दिनैहाय सान गैया दाबोनो माने हरावहाय अखा हादोंमोन ना नै दैस्लुं जालायनाय नै दोमैलुलु जानानै दङ। खुलुमबाय रायजोफोर नोंथांमोननि सेराव आरोबाव गोदान मोनसे भिडिअ लानानै फैलायबाय जायफोर चेनेलाव गोदान नायगिरिफोर बिथांमोना चेनेलखौ साबस्क्राइब खालामना होलांग्रोदो बिनिफ्राय लाइक शेयारबो खालामबानो जाबाय आरो कमेन्टबो होलांबानो जाबाय रायजोफोर होमबा दिनै जा नोंथांमोनजों दिन्थिलांनो हायो आङो दिन्थिलांनोसै नोंथांमोना नायलांबाय थाबानो जाबाय जोबजासिम दा माने फुंनिफ्रायनो जोंहा बिराद लाहार फाहार सोलिगासिनो आरोना बायदिसिना सोनाय आरिनायनो थ' बे लाहार फाहारा मानि थाखाय सोलिदों नोंथांमोनाबो जोबजासिम नायलांबानो मिन्थिगोन बबेयाव थांनो नागिरदों मानि थाखाय थांनो नागिरदों जोबजासिम नायलांदो रायजोफोर भिडिअखौहाय ओमफ्राय दा आङो फुंनि नै ब्रेकफास्ट खालामनानै लायाखै ब्रेकफास्ट खालामनानै लाग्रोनांगौ दङ थ' बेनिफ्रायनो स्टार्ट खालामसै रायजोफोर थौदो होमबा भिडिअखौ दे आरोबाव मोनसे खोथा रायजोफोर माखासे फंबाय बिनानावमोना आंखौहाय सोंहरदोंमोन नालाय जे बबेयाव हाबा जानाय होननानै बेनि एन्सारखौबो आं नोंथांमोननो दानि होखानो सानदों जे नोंथांमोना माखासे सोंहरबाय थादों नालाय बेखायनो आङो दानो होखानो सानदों आरोना होखालांसै आङो थ' आङो हाबा जानाया फकिराग्राम क'क्राझार डिस्ट्रिक्टनो फकिराग्रामाव हाबा जादोंमोन थ' ओमफ्रायहाय फकिराग्रामाव हाबा जादोंबाबो टाउनावनो थायोमोन आरोना क'क्राझार टाउनावहाय थ' बेनो थ' होमबा दिनै भिडिअखौ स्टार्ट खालामसै थुदो होमबा रायजोफोर आङो माने भिडिअखौ खालामखांनायनि उनावसो नायबाय आरोना बोरैयानो खहायासो थुनानै दंमोन ओमफ्राय दासो नायफिनबाय आङो नै सिदा खालामनानै लाफिनबाय आरोना बिदिनो थादोंसै होननानै आं जेबो खालामफिनासै आरोना थुदो होमबा भिडिअखौ बिदिनो स्टार्ट खालामलांसै रायजोफोर नायलांबाय थादो थुदो ब्रेकफास्टनि थाखाय नै बेखौ जानानै लाजोबसै ज'खौनो थानाय दंमोन जानानै जानोसै ओमफ्राय दा जा मा मावनांगौ मावलाबाय थानोसै नायलांबाय थादो रायजोफोर होमबा एवनानै लाग्रोसै आङो बेखौ मैयानो जिरायनो दोनखादों बेखौ हरावहाय बिदि हराव जिराबानो टाइम गैया नालाय आराम जानानै लानोसै लाहार फाहार पुरा नै रायजोफोर Fifty rupeesनि फेन लाबोनाया अयथासार मा जानांगौ दे बेजों बिदि सोबाय थानानै गाङानो मोनैल'खा नै जासाबो ओरैनो गरमथारफ्राव बाजोबगोन खिन्थु सान्दुङा दुंहां होमबा मा होनो बिदिखौ सैमा सियालनि हाबा ना मा होनो बेबायदिसो जादों आरोना ओमफ्राय दा नै आरो बिदि साइख्लोम जानानै दङलाय ब्रेकफास्ट खालामखांबाय जोंहा नै ओरै बारिजों देखायहरलायलायबाय आङो सान्दुंखौ देखायहरनो थाखायनो नै सान्दुङानो गैया दोमैलु पुरा सानसुनि जानायनि थाखाय दा लाहार फाहार खालामनांसिगौलाय रायजोफोर नै आङो ना खर' संनो नागिरदों दिनै ना खर' ना बोनोबो दंदेरो आरोना बेजोंहाय ओमफ्राय दा बेखौ संगोना बे मुग दालि बेखौहाय सोमनानै दोनखाबाय ओमफ्राय बेजों संसै आरोना ओमफ्राय दा बेखौ संनो थाखाय आङो नाखौहाय फ्राय खालामनानै लाग्रोखाबाय गासिखौबो ओमफ्राय बे ना एवनाय थावावनो सामब्राम तेजपात हरनानै लाबाय आङो ओमफ्राय बेयावहाय मुग दालिखौहाय एवनानै लानोसै आरोना ओमफ्राय दा बे मुग दालियावखौहाय दसे बिदिनो एवफ्राम एवनानैहाय जा होनांगौ मा होगोन आङो बेयावहाय सामब्राम गुफुर बानलु हालदै ओमफ्रायहाय मा होनो बानलु गोरान एसे होनानैहाय बेखौ खोबनानै दोनबाय आङो बेनि उनाव दै होनानैहाय बेखौ फोमोननानै लानोसै आरोना रायजोफोर नोंथांमोनाबो बेबायदि ओंख्रिखौ मुरि घन्टखौ जायो ना जाया नोंथांमोना कमेन्ट सेक्सनाव खिथाहरदे बे मुग दालिजों ओमफ्रायहाय बिदिनो ना खर'जों माने मुरि घन्ट बेबायदि जायो ना जाया नोंथांमोना खिथाहरबानो जाबाय दे दा बेखौ आङो संनानै दोननोसै आरोना बेबायदि फोमोननानै दोनसै ओमफ्राय बेनि उनावहाय बे रुइबासो आङो नाखौहाय होसननानैहाय फोमोननानै लानोसै
नाखौ होसनबाय नै होसननायाव खेबनोसो बावगुलायबाय होसनबाय दालियाबो रुइखाबाय आराम ओरै दा स्टेप माने एसे नांगौआनो जाखायो जानाया आमथा आरोना एसे आमथा खालामबावनोसै बेखौहाय मोनहोनोसै जोंबो सबाय बिमा भाजा न'आवनो सबाय बिमा नै मोनबाय ओंख्रिया नै मुरि घन्ट'आ मोदोमबो दं नै मोदोमफोरबो दालिजों मुरि घन्ट'जों नै एसे साखिनायसै आं buat aja mbak, ini kau, ini ada apa? Kue mah bahasa bos, gak cepat, minta nasi gulok, tuh kerja pun namanya aja deh, minta apa ini mbak bina sih, ini kia haji nih nggak, ada lah. सान्दुं दुंबाय नै रायजोफोर दासो ओंखाम ओंख्रि मोनखांनानै नै सान्दुं थिं थिं जालायबाय आरोना दहाय सान्दुं दुङै बायदि नुनाया दुंलायबाय दै लोंनो रोंबायना बेजों दे द' नों द' दे लोंदो दे एसे जायो दे लोंदो दे लोंबाय दा बा दे लोंबाव दे बुरजा लोंखा नै बेयाव दे लोंनानै खिथालाय दे भिडिअ खालामनि नोंखौ औ दा नायफिननांगौ ना नैलाय भिडिअ खालामनो होनबा खालामो ना दे औ खालामसै दे नायफिनसै नोंखौ दे नायनोसै भिडिअ खालामखांबा गावखौ नायनांगौ मोनाबाय खोमसि जाबाय सि जोमफोरबो सोबावनांगौ दङखौ नैबे बेदिङावनो सोनोसै टसबबो गांसे सोबाय ओमफ्रायहाय नै कम्बल फिसाबो सोबाय बेयावहाय माने बाराङाथ' गिदिरबो नांखाया नालाय गरम बोथोरावहाय अफाय गिदिर कम्बल सोबावनो ओमफ्राय माखासे सि जोमफोरखौबो सोबाय आरोना ओमफ्राय बे बेदिं जुनायावनो गोदोनि स्कुलनिखौसो गोसोखांबोलायबाय आरोना माने गोदो हस्टेल थाहैनाय समावहाय माबायदि लांलाय लाबोलाय बेफोर बेदिंजोंनो हस्टेल थानायनि मेम'रियानो आलदा जाखायो आरोना रायजोफोर माने गोदोनि माने बुजानाय रायजानाय एकदम फुरा मेम'रि जानानै थाजोबखाबाय आरोना दासो मिनिनो ओंखारो गोदो गाबनायफोरखौ गोदो बुजानायफोरखौ गोसोखाङोबा नोंथांमोनहाबो बेबायदि मिनिथावना मेम'रिफोर दङबा कमेन्ट सेक्सनाव खिथाहरदे रायजोफोर बेलासिनि मावखांनानै नै ग्रिन टि लोंनोसै बेजोंनो जाग्रा जाफानोसै ओमफ्राय फुरा सानसे मेंनाय आरोना बे लाहार फाहार खालामनायावनो माखासेफोरखौ नोंथांमोनजों शेयार खालामजोबनाय जाबावासैसो बेखौनो लोंनानै लानोसै आरोना मोनानि समाव नै ओमफ्राय फिसालाया उन्दुबाय ओमफ्राय उन्दुनायावनो आंहा फुरा फरायनांगौ थायो माखासे नट्स बानायनांगौ थायो माने फरायनांगौबो जायो नालाय थ' बेबो ओमफ्राय गेजेर गेजेर सिरि मोनो बेखौबो फुथुनांफिननांगौ जायो फुरा 2टा 2:30सिम बिदिनो आंना आरोना मोनानि डिउटियाहाय बे हारसिङैबो उन्दुनो हाया बेयो लोगो नांबाय थागौ जायो बिमाखौ नांबाय थागौ जायो ओमफ्राय बिदिनो दसे आङो ओंखारनानै बिदिनो लिरनांगौ जायो फरायनांगौ जायो आरोना बेनो जाहैबाय आंनि मोनानि डिउटियाहाय रायजोफोर अखा नायबाय सान्दुं दुंबाय नै दिनैहाय एसे सान्दुं दुंबोबाय दिनै थांनांसिगौ आरोना थांनायनि रेडि जाजोबखाबाय नै गासिबो 7टा जाबाय दा टाइमा ओंखारलांसै नै मा बुस्थु बावदों आंना नै मेन जिनिसानो बेसो दख'नायाहाय थारमाने बेखौहाय दाख्लैनो बेसेबांबा गोबावसै अर्डार होनायाहाय ओमफ्रायहाय बेखौ लांनांगौ आरोना बियो गांथाम दं नै गोमो गांनै ओमफ्राय नैबे सरगम गांसे बेवहाय गोबावथारसै ओमफ्रायहाय आं जा उसुबिदा मोनगासिनो माने फैसा हरखानाय दङ बेसेबांबा गोबावसै माला हैनो मोनो मालाबा जाया मिलाया थांनायाबो ओमफ्राय बेयावनो गैया आरो हैनायानो नै दा बेखौहाय लांफानांसिगौ दिनैहाय दा होथारसै आरोना बा नै सोखाजोबसै गारियावहाय दिनै बावलांथारैनि आलां जानोसै नै मामि
Kabun nengah mak? Nengah? Ayo. Kabar dah? Tanah sir ni mobile ni bononggo? Maku nih man. Maku mana beku sudah benar, nah? Beku sudah, sampai balcing ku tu lapa kan sih? Balcing lapa tu. Lebih lusuh sih, tidak lebih kayak. Balcing kita jadi sekolah kan? Di mana kita jadi sekolah kan? Saya nggak sengit jadi jalan. Asal lupa. Kasih nih, sih Itu jalan luar. Hah? Balcing ku lo lapa neng sih dapat gah ya, itu dia? Harusnya nggak. Harjana. Sampai ini beku ring sebenarnya, gah ya, hai? Mungkin gede. Sigang ni ya, hai jida jaga na. Ni badan jala biar? Tinja ini mana? Oh, dan saya komentar. Tinja itu tuh. Oh, biar dan saya. Ayo, jaga jalan saya. Gejol. Oh, saya. Oh, gejol. Kili lah bagian sini makan sih. Biar ni nuak mak. Keser bari, kesana jaga tuh. Oh, origin hai. Dor saya mabayani biar. Balcing ku den jiran ni lapat. Oh. Oh, gakhun lah na. Nang gakhun lah pide. Pide. Oh, madia gakhun sih. Pide. Deh. Pide. Bye-bye sih, adik ku bye-bye sih. Orang nang sekolah, madia Ebi. Bye-bye dulu deh. Bye. Muzang jayakai. Jayakai. Oh. Dek. Sabar. Bye-bye dah. Nah, bye-bye deh. Bye-bye. Koreka pasana humong made ya. Burca faraयनां siगोन. Burca faraयनां. Gabu saja. गिदिरासो गाबग्रायाबो नै गाबनायाबो मानो थांफानो मोनो इनसो गाबदों गारिखौनो गाखोनो हाया जों नै बेरेफुंजानि दिनै सान्दुङा गोगोम होखाबाय थांबाय बियो गुवाहाटियावहाय माने फरायनो टाइम मोननाय जायाना न'आवहाय एग्जाम दङ बेना जुलाइआवहाय ओमफ्रायहाय एकदम नै सानसे ओरैनो माबाबाय थानाय जायो बेजों थाफाबाय थानाय जायो ओमफ्राय एसेबाबो फरायाबा मारै जानो बेखायनो थाहैदो होननानै थिनहरजाबाय आरोना नांगौबा एडजास्ट खालामगोन न'आवहाय नङाबा बोरैथो जानो बेबायदि थाबाय थानानै ओरैनो बेबायदि टाइम वेस्ट जायो आरोना ओंखायनो थांनाय जाबाय होमबा गालांजाबाय आरोना फिसालाया बेजोंनो सानसे माने फैजासै आरोना बे बिबैजों बेजोंनो माने फुथुनाय मानाय उन्दुहोनाय मबाइल नायहोनानै दोननांगौ जायो बेनि मबाइलखौल' मोजां मोनो मोननायाबो ओमफ्राय दा आन्दायसिगोन आरोना बियो मोखाङा बोरैबा जालायदों थांनायावहाय दा होमबा नै मैयानि ब्लगखौ दिनैसो एन्ड खालामनाय जाबाय आरोना आङो होमबा रायजोफोर नै आंना बेरेफुंजानि गोलोमस्रावजोब्बाय जेरैबायदि सान्दुं दिनै मैया अखा हालाबायनाय माबालाबायनाया होमबा रायजोफोर दिनैनि भिडिअआ एसेनोसै नेक्स्ट भिडिअआव लोगो मोनफिनसिगोन होमबा बाय बाय थेंक इउ फर वाचिं